ओमफ्राय गावनो हारसिं जाजोबनो सानखोना माखो? हालाहां बावगोन जों लाबोनाया 12 थामोन मोनथामखो माबा खुसिंग्राया अरस'बाय नै लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब स्रांसो चेनेलाव स्रांसो सानाबो हाबसिगोन नै ओमफ्राय ब्लगाबो दासो स्टार्ट आरो जोंनिया दिनैहाय बिहाव बिखुनजोनाव दंफैयो लोगोफोर दिनैहाय ओंखाम गोरलै जागोन नै बाबा गायनाय आलु दा बे हो आंलाय बिराद आलु जाखायो आलुखौ जाफैनांगौ र' जानुवारियावहाय नै आलुआ मा लाबोदों मा लाबोदों हाग्रायाव खिनो जायगा लेखाय फैदों आं थ' क'क नायनांगौ क'कआ जोंनिया क'कआ नायनि क'कखौ बिराद गोबाव जाबाय गायनायनिफ्रायनो नायाखै आरो दिनैहाय नायनोसै बेसे गिदिर देरखोथाय क'कआ बाबा जोंजों गायदोंमोन फैद' सिखांबाय दा औ मा खिबुखौ ओरैनो फुगारदो आरो बै बिलाइजों खोमा बिलाइनिसो फुगारनांगौ रा खिबुखौ होनबासो मोजां जायो नै गाफैखौ बोरैबा फैदो क'कआलाय क'कखौ नुवाखिसै आं दे नैलाय क'कआ ओरैबो दं ने ए नै क'कआ नै देरहांबाय ने एसे देरहांबाय नै ओमफ्राय बेयावबो दं नैबेबो नै बेहाय माथो देन्थायानो बिलाइयानो गैला बिलाइ नै बिलाइयानो माथो फांसे फांनै बिलाइयानो मोननैल'सै नै फांब्रै नै बेबो देरबाय नै बे एसे गिदिर जाबाय फांबाल' नै बे देरसिनबाय नै सयथा बे देरसिनबाय ने औ बिदिनो सयथा जाबाय बे थाइग्रोगोन फिथाइया ओमफ्राय नैबे दंबाव बे सातथा ओमफ्राय बैयो ने आठथा नैबे नयथा नाइनथा खैथा लाबोनो मोजां ए इलायाव दङ नैलाय ए जों लाबोनाया 12 थामोन मोनथामखो माबा खुसिंग्राया अरस'बाय नै नैबे देरसिनदों ने बेहाय मा हासार मोनदों नामा हासार दंब्रा बेयाव बेखायनोथ' देरदों दा गनं बे मा बुस्थु जाखो इयो आथिङावनो सिथाबलाजोबो नालाय बियो होनो फरगेट मि नट नामा बियो लेवार थाङा मा थाङा नैबे देरसिनथारबायहाय क'कआ फैदो ओमफ्राय साफा खालामदों खुसेर जाहैनोसै लोगोफोर खुसेर दङ बाबा गायनायनि खुसेर जाहैनि नै बारियाव फैबाय दाना जोंनि हाग्रा बारियाव होनदो आरो ओइ फा रायजागोन दा बाबाजों नै ओंखाम गुसु सोर गोसोआव दङ रायजोफोर बे ओंखाम गुसुखौ गोदो उन्दैयावहाय गोसोम जानायखौ जानानैहाय खुसेर बिजौखौ लांनांगौनो मा दानखो मारैबा बबेखिनियाव बे जाजाग्रा औवाब्रा इयो बावगोन आइसो दिखासै लस गैयै हाख्लाबलाबायना गारहैयो जानायनिलाय गोदै गोथाव माथो गोथाव गोदै ए जानायनिबो आं हरनो हायाहाय गोदै थौ दा जाहैनोसै बेखौहाय थौदो दोनथ'दो बेखौहाय दोनथ'दो ओइफोरखौ देखायनोसै हनै माबा माबि दं जोंहा नै मैगङा जोंना रानजोबनाय मा होनो बेखौहाय हासार गैयि नुदों गोराननो ओइ नैयावहाय मोजां जादों अबेबा लाइ मुलाफ्रा नै मोनसे देखायनि आङो जोंहानि बैग्रि
बैग्रि बागान नै थाइजोब्बाय आरोना वाव नै फिथाइफोरा नै नुदोंना वाव इनि गोजा जाबाय नै सब इफोरो सिंथिं आरोना नै थाइजोबसिगोन बिथिंहाय गय खख्लिं नै खैथा दंथाय वाव आंलाय मोनजाफैगोन ना मोनजाफैयाब्रा बेखौलाय जानोसै नामाब्रा नै मेल्ला नै थायाखै सान्दों आं मोखाया फैयासै है थायाखैनो आं नाहैया बिदि होनबावो आरोना नै मेल्ला बिफाङा न'आव जानो मेल्ला इथिंबो दङ नै बेयावबो दं इथिं बारस'नोसै आं नै बेवहाय दाउखौ फुइदा बेखौ बेवहाय हांना जानोसै दाउखौ दैयाव जानोसै नो दैखौ दाउआ जानोसै आरोना जाना थारसै नोङो नै नों गैया होननाया नै फैदोंमोन गावबो जाखोना नों देखाय लाबोदोब्रा नोङो फोथायखोना बानायनोबा अखानो हो जायो आं माने बे गिबि थाइजेननाय आरोखि जेनेबा गगा मोनलाबाय जानो लुबैदों ओमफ्राय नै बेमारिसोनो बेमारिसो हालाहां बावगोन दाहाय ओंखामा जानो गथ'खौ जादों जायाखै आं आयंखौ लिंना लायफानोसै ओंखाम जानो होथारदों माथो मा सानदों नों हा मा सानदों नों खुमब्रा गराय बिदै खान्थाल दाननायखौ दानो नुबाय दा बेसरा दानफेराखैमोन नों गोदो माखौ खुमब्राफोरखौ दा हबाय दा हबाय हो हबाय ओरै माबाजों ओरै गोदोहाय दाना ओरै गोदोथ' जाफेराखैमोन नों सिगांथ' दासो फार्स्ट टाइम हामदों मावनांदों खुमब्राजों अमा दाहाय एसे माबानोसै बेखौहाय सैनोसै गोथां थानायखौहाय दे ओमफ्राय आङो नै बिथिंहाय हागासिनो दं आरोना नै ओमफ्राय बेखौ आङो माबाग्रोबाय नै नेग्रोबाय आरोना बेखौहाय जमा हानोसै दायो हागासिनो गोजांलायलायबाय नै बिथिंहाय दाउ हांनानै जानांगौ एसे गांखंफोरखौ बासबां गोबाव लाखोलै खुमब्रा हानायालाय थास'य लांबाय आंहा थुलिजि माथो आखाइफ्रा साजोब्बाय आखायानो बहाय दा नै गोदै गोथौ जाजोबदो गिदिर लास्ट लाबायनो दे ओमफ्राय नै ओरै किटसेनावहाय मोनाबा नोंसानाव थांगोन आं हालायगोन मा खालामदों सामब्राम हादों ओंखाम गोरलैनि बे आंना खामानिया मोजांखौ मोनदों खामानिया बरिया अमा खोमा दंबावसो नै बेयाव हांनायनि खोमाखि थाग्रा अनुष्का नों खोमाखि जायोना जाया खोमाखि गोथावसोथ' माबाया जायो खोमाखिखौ जाया दासो माला मोनजानांगौलै ओंखाम जालांबाय मालायफ्रा ओंखाम मा दोङो दालि गिदिर क्या है ओंखाम बेयावलाय मा दङ बेयाव मा दङ ब्रयलार दङ ब्रयलार आदै गुंथार बेयावहाय ना फ्राय खालामबाय थादों आं नै मोनबाय आरोना
साराया अराव सावग्रासो जोंहा अरदाबावसो बनजोंसो संनानै जायो गोथाव जायो होननानै ओंखामखौल' गेसाव सङो खुरजेनबाय नै खुरजेनबाय अमा बेदर बे अमा दा नों थुइ फुदुंनानै बे ओंख्रिखौ संना फै जोंहाबो जिरायलाय दे सांसो होलांजोब्बाय ओमफ्राय ओंख्रिखौ दे जानोसै नै जोंबो खुमब्राजों अमा खाजि बायदिल' नुखादों दे जादो दे जाखांबाय सोना जाखांबाय बिसिबां जानो हायो जा बायदि जा आबैनाव ओंखाम जाखायाना मोनाना जाना हो बानजुद बानजुनाखौबो जा जानाय जानो हानाय जानाय होनबा माने जाखांबाय आरो दे जादो नोंसोरबो आं जाग्रोबाय नै दे जादो दे जोंबो जानोसै ओंखाम जायो नोंबो The next day. बस्ती जाबो टाइम আহিছে হইছে आरो एक हप्ताহে আছে सगासिनो नामा नोंथाङा पकेट खालि हलेबि पकेट खालि হই গল স্কুটি দি যাম দরে Degredo जाखानांगौ जाहानै मर्निं हाय मावजिफ्रा डिस्टार्ब नै एन्थाब सोरनि फेभरेट ओंखामबाय इयो वाव सोरनि फेभरेट एन्थाब बेखौ न'आव लांजोबसिगोन जोङो चिराङाव बिराद बरिया बानायो मामिया जोंनिया नारेंखलनि खम दं नारेंखलनि हिट चिराङाव रोङा इदिखौ नङा रोंबाबो नारेंखलनि सावा खालि सिबिं होनदों नामा सिबिंल' सिबिंनि खेथि दंबा हजोंहाय नारेंखलनि जानो लुगैदों होनबाबो मोनखाया खामनायखौ एसे जाबावनोसै उदालगुरियाव मैयाहाय जानो हायैखौ लाना थांजोबनोसै जानाया ओमफ्राय गावनो हारसिं जाजोबनो सानखो ना माखो बेखौ लानांगौ सिगां जानो हालागै दाहा बारा जानो हायाखै नालाय आमायबानो थोखायो जानांगौ लुगैनायनि मोनथाम मोनब्रै मोनजाबानो थोखायो रा A few minutes later. Ready. Này, vớt cây đâu. Lên ra thì vớt cây này ra rồi ạ. Masih udah. Kayak udah sunat sana. Mana mau sana kayak gitu. Nih. Oh nih. Tata bye bye. न'आव सफैबाय लोगोफोर हरसिंगानिफ्राय चिराङावहाय दा जोंना खामानिया जागायजेनलायबाय नै केक बिमाया केक बानायजेनलायबाय रेसान गैया बेस्रा ओरैबो नै सावगासिनो दं बै मोनबाय नै बेखौ हाननायसै ने नै दिनैनि अर्डार दाहायनो नांगौनो माला हाबावगोन केक बिमा 1.5 केजिनिखा केकआबो टुटियार जायोमोन 1.5 केजियावलाय खिन्थु इमारजेन्सियावहाय दा सेट जास्लाबनो हाया मास्लाबनो हाया थिखौबो गेब्लेगासिना गोजौआव बेखायनो माने मोनसे लेयारैनो होनांसै आरोना बेसेबांसो जानाया नै लोगोफोर दा केकआ रेडि जाबाय फास्टायावनोमोन एसे लेट जाबाय कारेन्टआ एसे डिस्टार्ब खालामदोंमोन नै सेम आरो मोननैबो टुइन्सनि नालाय टुइन्स केक दा जों बेखौ हैनोसै थुक्राझारावहाय एसेनोसै लोगोफोर अब्ला भिडिअआ नामा गोजोनथोंसै